खुलुमबाय, आं खिलिखां ब्रह्म, बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 23 एप्रिल 2024, नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड बुक एन्ड कपिराइट day महरै फालिनाय जायो। दिनैनि सानाव बोसोरफ्रोमबो 23 एप्रिलाव वर्ल्ड बुक एन्ड कपिराइट डेखौ फालिनाय जायो। बे सानखौ बोसोरफ्रोमबो बिजाब आरो फरायसाफोरनि रंजानायखौ बांहोनो थाखाय फालिनाय जायो। बिजाबफोरनि सोमोनांथाव गोहोफोरखौ सिनायनो थाखाय सिगां आरो इयुननि गेजेराव मोनसे फोनांजाब सोमजिहोयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल लस्ट डग awareness day, national take a chance day आरो स्कुल बास ड्राइभार एप्रिसिएसन डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D signboard, 2D signboard, acrylic trophy, ACP panel, name plates, retro reflective signboard, neon signboard फोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो engraving service, acrylic letter cutting, MDF जालि काटिं, लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636, 6900981649 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।